फाइनालि नै हाखौ जावखांलायबाय नै खदालदो जावनानै नै रेडि सब रेडि जाजोब्बाय रेडि सब गायजोब्बाय एभ्रिथिं रेडि जाजोब्बाय सब खिन्थु नै बेफोरो सब लाइनै गायजोब्बाय सब लाइनै गायजोब्बाय खिन्थु नै बेफोर सब लाइनै गायजोब्बाय जोबजोब्बाय हायाबो जावजोब्बायमोन नै जावनानै पुरा प्लेन खालामजोब्बाय मोजाङै खोरायना होदो खनसे बेनिफ्राय दा इयाव मोनसे नै इयाव दासो नै खदाल जावदोंमोन खदाल जावनानै नै फिनिशिं खालामना दोनदो इयाव बेगर गारसिगोन इयाव लायदोंमोन लाया जोब्बाय ओमफ्राय लाया जोबनायखाय दा गोदानै फोफिननो होननानै भाबिदो दा खोरायबाय दङ नै बिलाइयाबो नैबेबा बारजोब्बाय थिङै खाना होदो मोजाङै बेनिफ्राय दा इयाव बेगर गारनोसै इयाव दा लाइखौनो गारगोन बेनिफ्राय नै बिनानै थायदो बिनो थायजोब्बायानो बेनिफ्राय नै बेयो लाइ बेनिफ्राय बिननि खानायाबो जोबजोब्बाय अलरेडि जोब्बाय आरो माबायदि जादों भिडिअखौ नायबाय थालांदो बिनानै थायदो हले नै बिना थायदो खाबाय बोथिसे सबखौ खुन्था गायजोबनाय जाबायानो अलरेडि बिलाहियावबो लाइन बाथिना गायजोब्बाय बिलाइनियानो लाइन पुरा कमप्लिट जाजोब्बाय हाखौबो जावजोब्बाय खदालजों जावनानै कमप्लिट खालामजोब्बाय दा नै खेथि आंनिया माबायदि खेथि नाय बया खेथि मावनो गोनां जायोलै लोगोफोर खेथि मावना जायाबा बायना जानायखौ नङा बेसे फैसा थाङो दानि दिउखौ नायदिनो फानलु बिबार नायबाय थादो जोब्बाय